दिनैनि कन्टेन्टआव एक्स एन डिबिफ्रा माबोरै डिभाइड एन्ड रुल पलिसिजों बोखावजानानै दिनै खौसेथि गैयै नोरजिया जानांदों बेनि सायाव सावरायनो नाजानाय जादों। बे सावरायथायनि जोहै डक्टर धीरेन बर' थामहिनबा एनडिबिनि मैखोम दैदेनगिरि आरो आथिखालनि CCBA-I नि आफादगिरि बिथां धीरेन बर'आ एनडिबिनि खौसेथिखौ माबादि थेर बेथेर खालामदों आरो बेनि आन्दोआव सोरनि आखाइ दं बेनि सायाव बिथाङा टिपाइसन होदों गावनि लिरबिदांनि जोहै। बिथाङा लिरदों एक्स एनडिबिआ आरोबाव बोखावजाबावबाय। एक्स एनडिबिआ आरोबाव बोखावजाबावबाय। एक्स एनडिबिफोरनि जेंनाया बोस्रांजाबावगोन दाबि। एक्स एनडिबिनि जेंनाया बोस्रांजाबावगोन दाबि। बोस्रांजानोबोला माब्ला आरो दासिमहालागै सोद्रोमाफोरनि एप्रुभ खालामनायानो जोबासै दाबो भेरिफिकेसननि थाखोआवनो दं। माब्ला साख्रि सोसननायनि हाबा मावगोन, माब्ला मुंख्लंफोरनि रां मदद मोनगोन, आफादनि सोद्रोमाफोरनि मोदोमाव नांना थानाय केसफोर आरो जोबसालियाव थानायफ्रा माब्ला उदां जागोन, सोर मावगोन आरो सोरनि बिबानमोन, सोर मावगोन आरो सोरनि बिबानमोन। दासिमबो खावसे सोद्रोमाफोरनो 4 लाखखौ होदोंब्लाबो सोरखारनि आखायावनो फिक्स डिप'जिटआवसो दं। बेखौ सोरखारा लन लानो थुलुंगा होनाय जायो। जेबो राहा गैयैयाव बेखौ लानो गोनां जाबाय। माब्ला मेच्युरिटिनि समा सफैगोन बेखौनो लामा नायबाय थानायावनो बोसोरथामनिफ्राय बोसोरब्रैसिम फोलावना होजाबावबाय। मानि थाखाय जों रावबो मिथिया। सोरखारा गावसिनि सुबिदानि थाखाय जावले जावले नेमखान्थिखौ सोलायबाय थादों। फारसेथिं जोंनि थाखाय जोबोर गोब्राब, जेबो सोलाय सोल' जानो रोङा। बबेखानि गोरोबथायाव लिरजानायफ्राबो दासिमबो मावफुंजायाखै। सोरखारारि दैदेनगिरिफ्रा बेनि हेंथा बाथ्रा दासिमबो जेबो बुंनांगौ होनना साना। सोरहा मा थांखि दं आरो मानो बिदि खालामदों। एक्स एनडिबिखौ आरोबाव बोखावबावबाय। एक्स एनडिबिआ गोरोबथानि सिगाङावबो गावस्रानानै दंमोन आरो गोरोबथानि उनावबो बोखावजानाया जोंनि थाखाय जोबोद लासिंसिं जादों होनना CCBI अफ एक्स एनडिबिआ सानो। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि दासिमबो बे फरामा मा थांखिजों मानो जोनोम जाखो बेखौ लानानै बानगोनां जेबो फिननायखौ होनो बिथांमोना हायाखै। जोबोद गोनो गोथो थासारि आरो बुजिलायनो हायाखै। बिदि जोबोद गोनो गोथो जाबाय थानाय समावनो डिस्ट्रिक्ट बडि दाबावनाय जाथाया एक्स एनडिबिफोर आरो रायजो राजा आरो मेलेमजिबिफोरखौबो सोमोनांहोबाय थादों। मानोना बे समाव एक्स एनडिबिफोरनि मावनां हाबाफोरखौ CCBI अफ एक्स एनडिबि आनो गोख्रोङै मावबोगासिनो दंमोन। गोरोबथानि देबोरगोनां जेंना आरो गासै एक्स एनडिबिफोरनि सुफुंजायै जेंनाफोरखौ लानानै सोरखारखौ नारसिननाय आरो सावरायनायबो जाबोबाय थादोंमोन। बे जेंनाखौ जों दा दिल्लीसिम गायसनहैनो हाखाबाय। फारसेथिं दाखालि बावैसो जोनोम जानाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ मा मावगोन बेनि सिंनि थांखिनि सोमोन्दै दासिमबो रावबो रोखा जानायखौ नुनो मोननाय जायाखिसै। दासिमबो बिथांमोना CCBA-I जोंबो अफिसियेलि जेबो रायज्लायनांगौनि गोनांथि दं होननानैबो साननो हायाखिसै। बिसोर बुंनाय बादि मोनब्रै फेक्सननि एक्स एनडिबिफ्रा दासिमबो ज' जायाखै। सोरखौबा नांगौ, सोरखौबा नाङा, बासिख्ला सोरखौबा लेंहरखोमानानै बिबान होबानो खौसे जाबाय होनना रावबो जोंबो गनायजाया। बिदिजों खौसे जाया। दिनैसिम एक्स एनडिबिफ्रा जोबोद असान्तिनि गेजेरजों जिउ खुंनो
गोनां जानानै दं। थारैनो XNDP-फोरखौ माब्लाबाबो सान्थियाव थानो होआखिसै। दा XNDP-फ्रा दिन हाजिरा बैनानै न'खर खुंनो गोनां जादों। बयबो नुदों थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिनसो जालांगासिनो दं। थारैनो CCBAI अफ XNDP-आ XNDP-फोरनि जेंनाखौ सोरबा आफादा बोस्रांनो आवगायबोनायाव हेंथा खालामनांगौनि जेबो बाथ्रा फैया। मानोना XNDP-नि जेंनाया एसेबो मोनसेबो सुफुंजायाखिसै। बेनि मोनसे गिदिर जाहोना जाबाय सोलिबाय थानाय मोननै सरकारा जेबो खालामना होनो गोसो गैयैनि थाखायनो। गोरोबथानि उनाव मायथाइ थामहिनबा खालार 11/06/2020 आवनो दाजानाय CCBAI अफ XNDP-आ खौसे आफादखामोन। दा बिबो मेगन गोसाफोरनि नोजोराव गोग्लैबावबाय। बेनिखायनो CCBAI अफ XNDP-आ रोखा खालामना होयोदि CCBAI-आ दाबो गोथाङैनो दं आरो गोख्रोङैनो मावलांबाय थागोन। आरो जों बेखौल' खावलायो, खौसेथि जानायनि मुङाव बबेबा दोलोखौ नासयनाय, गादबनाय सोलिनाय जायोब्ला समा रावखौबो निमाहा होनाय नङा। डक्टर धीरेन बर', प्रेसिडेन्ट अफ CCBAI।